हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय बे समाव आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागानिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदाननि भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव एबा नायनायनि सिगां नोंथांमोननि ससियेल मिडियायाव जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' नोंथांमोना बेवहाय आंजों लोगोसे नायफानो हागोन जोङो बेवहाय दिनै नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों भिडिअ जे CRPF Recruitment 2020 जे बेवहाय गोबां पस्टफोर दङ बेवहाय जोङो नायलांगोन भिडिअनि सिङाव गासैखौबो इन्सपेक्टर साब इन्सपेक्टर आरो बेबायदिनो हेड कनस्टेबल आरो कनस्टेबल पेरामेडिकेल स्टाफनि थाखाय बेवहाय नटिफिकेसन दं क्वालिफिकेसना HSLC एबा HS पास जाबानो जागोन आरो टटेल भेकेन्सिस बेयाव गासै 800 भेकेन्सिस जोङो नुनो मोननाय जागोन जोङो बेवहाय बेबादि इनभाइटेसन खालामनायखौ नुनो मोनदों जे बेवहाय HSLC आरो HS पासफ्रानो बेवहाय गोबां रोखोमनि जब बेवहाय एप्लाइ खालामनो मोनगोन जे बेवहाय इन्सपेक्टर साब इन्सपेक्टर आरो हेड कनस्टेबलनि अनगायैबो बेवहाय गुबुन गुबुन रोखोमनि बेवहाय गुबुन गुबुन पस्ट थागोन जोङो बेखौ भिडिअनि सिङाव गासैखौबो डिटेल्सै नायलांनि स' नोंथांमोना बेवहाय आंजों लोगोसे नायफानाय नुनो मोनबाय जे CRPFनि थाखाय बेवहाय एप्लिकेसन दङ 800 पेरामेडिकेल स्टाफनि थाखाय जे बेवहाय सेन्ट्रेल रिजार्भ पुलिसनिफ्राय बेखौ जे रिलिज खालामनाय जादों आरो बेनो जाबाय गासै 100 ग्रुप बी आरो ग्रुप सी नि थाखाय बेवहाय जब नटिफिकेसन जोङो बेवहाय नुनो मोनदों स' नाम्बार 1 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 1 आव नायोब्ला जों नुनो मोनदों जे बेवहाय इन्सपेक्टर डिटिसियान होननानै बुंदों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ सासे दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसना जाहैबाय जे बेवहाय BSc होम साइन्स जाय बिथांमोनानो होम साइन्स आरो होम इक'नमिक विथ निउट्रिसन जाय बिथांमोना बेवहाय BSc खालामदों बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नाम्बार 2 लोगोफोर नाम्बार 2 नायोब्ला जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जे बेवहाय साब इन्सपेक्टर होननानै बुंदों बेवहाय स्टाफ नार्सनि थाखाय नम्बर अफ पस्टआ बेवहाय 175 दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसन नायोब्ला जोङो बेवहाय 12 क्लास पास जाबानो जागोन बेवहाय जोङो एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे बेवहाय डिप्ल'मा सार्टिफिकेट थानांगोन जेनेरेल नार्सिंआव आरो मिडवाइफारि फ्रम ए रिकगनाइज्ड बर्ड अर काउन्सिल जे बिथांमोना नैबे सार्टिफिकेट थानाय बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो बिथांमोना मा जानांगोन जाय बिथांमोननियाव जे नार्सिं सार्टिफिकेट दङ बिथांमोना जे रेजिस्टार जानांगोन जे नार्सिं काउन्सिलावहाय बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जाय बिथांमोनानो जे नार्सिं होमावहाय नार्सिंआवहाय जाय बिथांमोना माने रेजिस्टार दङ बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन दानिया नाम्बार 3 लोगोफोर नाम्बार 3 साब इन्सपेक्टर रेडिअग्राफार होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय गासै 8 दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो नायोब्ला बेयाव नुनो मोनदों जे 12 पास जाबानो जागोन बेयावबो जाय बिथांमोनानो जे बेवहाय साइन्स लानानै 12 पास जादों बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे बेजों लोगोसे डिप्ल'मा एबा सार्टिफिकेट जाय 2 इयार्सनि कर्स लानानै बेवहाय रेडिअ डायग्नोसिसआवहाय मा खालामदों जे सार्टिफिकेट लानानै दं बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हायो नाम्बार 4 लोगोफोर नाम्बार 4 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर पेरामेडिकेल फार्मासिस्ट होननानै बुंदों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ बेयाव गासै 84 दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसना जाबाय 12 पास जाबानो जायो जाय बिथांमोनानो बेवहाय जे 12 पास खालामनानै बेवहाय डिप्ल'मा 2 इयार्सनि फार्मासिउटिकेलावहाय डिप्ल'मा दङ बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे बिथांमोना मा जानांगोन जे फार्मासिउटिकेल जे माबायाव डिपार्टमेन्टआव जाय बिथांमोना जे रेजिस्टार बिथांमोनानो जे मा खालामनो हागोन बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दानिया नाम्बार 5 लोगोफोर नाम्बार 5 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफायोब्ला बेवहाय नुनो मोनदों जे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर फिजियोथेरापिस्ट होननानै बुंदों जे बेवहाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर फिजियोथेरापिस्टनि थाखाय बेवहाय दङ नम्बर अफ पस्ट गासै 5 दङ आरो बेवहाय इडुकेसन क्वालिफिकेसना जाबाय बेवहाय 12 पास बारानो जागोन साइन्स लानानैहाय जाय बिथांमोना बेवहाय 12 पास खालामदों आरो बेचेलर इन फिजियोथेरापियावहाय जाय बिथांमोना बेचेलर 3 इयार्स बेवहाय डिप्ल'मा खालामदों बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन दानिया नाम्बार 6 लेवफोर नाम्बार 6 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर डेन्टेल टेक्निशियान होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय 4 दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसना बेवहाय मा जादों जे बेवहाय मेट्रिकुलेसन बानो बेयाव जागोन साइन्स साबजेक्ट थानाय जानांगोन आरो मा जानांगोन 2 इयार्स बेवहाय डेन्टेल हाइजिनावहाय मा जानांगोन जे जाय बिथांमोना कर्स दङ डेन्टेलावहाय बोसोरनि थाखाय बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेवहाय मेट्रिकुलेसनफ्रानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन
नाम्बार 7 लोगोफोर नाम्बार 7 आव नायोब्ला जों बेवहाय नुनो मोनदों एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर लेबरेटरि टेक्निशियान नम्बर अफ पस्टआ बेवहाय गासै 64 दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसना बेवहाय मेट्रिकुलेसन साइन्सजोंहाय साइन्स साबजेक्ट लानानै बिथांमोना मेट्रिकुलेसन बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो डिप्ल'मा एबा सार्टिफिकेट मेडिकेल लेबरेटरियाव जाय बिथांमोना दङ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नाम्बार 8 लोगोफोर नाम्बार 8 आव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर कार्डियोग्राफि टेक्निशियान नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय दङ आरो बेवहाय इडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो नायनानै बेयाव नुनो मोनबाय जे मेट्रिकुलेसन विथ साइन्स होननानै बुंदों साइन्स साबजेक्ट लानानै जाय बिथांमोनानो मेट्रिकुलेसन खालामदों बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे थानांगोन बेजों सार्टिफिकेट इलेक्ट्र'कार्डियोग्राफियावहाय जाय बिथांमोना मा सार्टिफिकेट दङ बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे जोङो अल इन्डिया काउन्सिल अफ टेक्निकेल एडुकेसन आरो एनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट अफ स्टेटआवहाय मा जानांगोन जे बिथांमोना जे बेवहाय रेजिस्टार जानांगोन जाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो गोसो। दानिया नाम्बार 9 लोगोफोर नाम्बार 9 आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय जोङो नायनानै नुनो मोनबाय जे हेड कनस्टेबल होननानै बुंदों फिजियोथेरापि एसिस्टेन्ट नार्सिं एसिस्टेन्ट मेडिकेल जे बेवहाय जोङो नुनो मोनदों नम्बर अफ पस्टआ गासै 88 दं आरो इडुकेसन क्वालिफिकेसना जाबाय बेवहाय 12 पासबानो जागोन 12 पासबानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे थानांगोन 2 बोसोरनि 2 इयार्सनि डिप्ल'मा अर सार्टिफिकेट कर्स इन फिजियोथेरापि होननानै बुंदों जे 2 बोसोरनि बेवहाय सार्टिफिकेट नङाब्ला डिप्ल'मा कर्स थानाय जानांगोन अब्लानो बे जबखौ एप्लाइ खालामनो हागोन। नाम्बार 10 लोगोफोर नाम्बार 10 आव नायोब्ला नुनो मोनदों हेड कनस्टेबल एनएम मिडवाइफ होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय 3 थाखाय दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय 12 पास बानो जागोन आरो लोगोसे थानांगोन बेवहाय 2 बोसोरनि थाखाय मा थानांगोन डिप्ल'मा इन अक्जिलारि नार्स मिडवाइफारि फ्रम ए इन्स्टिटिउसन आरो मा जानांगोन बिथाङा जे नार्सिं काउन्सिलावहाय रेजिस्टार जानांगोन अब्लानो बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। नाम्बार 11 लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नुनो मोनदों जे नाम्बार 11 आव हेड कनस्टेबल डायलासिस टेक्निशियान नम्बर अफ पस्टआ बेवहाय दङ 8 जे इडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय 12 पास जाबानो जागोन आरो लोगोसे थानांगोन बेवहाय 2 इयार्सनि जे डायलाइसिस टेकनिक 2 इयार्सनि बेवहाय मा थानांगोन जे डिप्ल'मा थानांगोन अब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नाम्बार 12 आव जों नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय हेड कनस्टेबल जुनियर एक्सरे एसिस्टेन्ट होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय दङ गासै 84 जोङो नुनो मोनदों आरो इडुकेसन क्वालिफिकेसनखौ बिदों बेवहाय जे मेट्रिकुलेसन विथ साइन्स साबजेक्ट मेट्रिकुलेसन जाय बिथांमोना साइन्स साबजेक्ट लानानै पास खालामदों बिथांमोनानो बेवहाय मा खालामनो हागोन एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे थानांगोन सार्टिफिकेट नङाब्ला डिप्ल'मा कर्स बेवहाय जाय बिथांमोना डायग्नोसिसआवहाय बोसोरनि थाखाय रिकगनाइज इउनिभार्सिटि एबा स्कुल कलेजनिफ्राय जाय बिथांमोना बेवहाय कर्स दङ बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नाम्बार 13 आव जोङो नायोब्ला नुनो मोनदों हेड कनस्टेबल लेबरेटरि एसिस्टेन्ट होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय गासै दङ 9 आरो इडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय मेट्रिकुलेसन विथ साइन्स एज ए साबजेक्ट इकुइवेलेन्ट फ्रम ए रिकगनाइज बोर्ड अर इउनिभार्सिटि आरो लोगोसे थानांगोन बेवहाय सार्टिफिकेट अफ लेबरेटरि एसिस्टेन्ट कर्स अब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नाम्बार 14 लोगोफोर नाम्बार 14 नायोब्ला जों नुनो मोनदों जे बेवहाय हेड कनस्टेबल इलेक्ट्रिशियान होननानै बुंदों बेवहाय जे नम्बर अफ पस्टआ बेवहाय सासेनि थाखाय दङ इडुकेसन क्वालिफिकेसन नायोब्ला जों नुनो मोनगोन बेवहाय जाय बिथांमोनानो जे मेट्रिकुलेसन विथ रिकगनाइज बोर्ड आरो बेजों लोगोसे थानांगोन बेवहाय जे इलेक्ट्रिशियान ट्रेडआवहाय जे मा थानांगोन जे सार्टिफिकेट थानांगोन अब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहाय 15 नाम्बाराव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय हेड कनस्टेबल स्टिवार्ड डी नम्बर अफ पस्टआ बेयाव गासै 3 दं 3नि थाखाय बेवहाय जोङो नुनो मोननाय जादों आरो इडुकेसन क्वालिफिकेसना बेवहाय मेट्रिक पास बानो जागोन आरो लोगोसे थानांगोन बेवहाय डिप्ल'मा इन फुड एन्ड बिभारेज जावहाय जाय बिथांमोना जे मा दं बेवहाय डिप्ल'मा दं बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नाम्बार 16 आव नायोब्ला जों नुनो मोनदों कनस्टेबल माचालसि होननानै बुंदों कनस्टेबल नम्बर अफ पस्टआ बेयाव गासै 4 दङ आरो इडुकेसन क्वालिफिकेसनआ बेवहाय मेट्रिकुलेसन बानो जागोन होननानै बुंदों आरो नट लेस देन 2 इयार्स एक्सपिरियेन्स जाय बिथांमोना माने बोसोरनैनि गाहायाव एक्सपिरियेन्स दङ बिसोरो हानाय नङा बोसोरनैनि गोजौआव एक्सपिरियेन्स थानायफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो शुड बी मेडिकेलि फिट होननानै बुंदों। स' दानिया नाम्बार 17 आव नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय कनस्टेबल कुक बेवहाय कनस्टेबल कुकनि थाखाय 100
16 जोङो पस्ट ओंखारनायखौ नुनो मोन्दों आरो बेवहाय एडुकेसन क्वालिफिकेसना बेवहाय मेट्रिकुलेसन जाबानो जागोन आरो बेवहाय 1 year एक्सपिरियेन्स थानांगोन एसए कुक हिसाबै आरो बेवहाय मा होननानै बुंदों जे मेडिकेलि फिट जानांगोन अब्लानो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नाम्बार 18 कनस्टेबल साफाई कर्मचारि होननानै बुंदों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ गासै 121 दङ। एडुकेसन क्वालिफिकेसना बेवहाय मेट्रिकुलेसन बानो जागोन आरो बेवहाय मा थानांगोन जे बेयाव माखासे एक्सपिरियेन्स थानांगोन हिन्दी आरो लकेल लेंगुवेजाव जे एक्सपिरियेन्स थानांगोन आरो मेडिकेलि फिट जानांगोन अब्लानो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नाम्बार 19 लोगोफोर कनस्टेबल धबि वासारमेन होननानै बुंदों जे बेवहाय जोङो नम्बर अफ पस्ट बेवहाय गासै मोनबा नुनो मोननाय जादों आरो बेवहाय एडुकेसन क्वालिफिकेसनखौ बिनाय जादों बेवहाय मेट्रिक पास बानो जागोन आरो बेवहाय बोसोरसेनि बांसिन एक्सपिरियेन्स थानायफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो मेडिकेलि फिट सुबुंफ्राबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दिनै नाम्बार 20 जों नायब्ला नुनो मोन्दों कनस्टेबल WC होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेयाव 7 थाखाय दं आरो मेट्रिकुलेसन बा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जोङो बेबायदि नुनो मोन्दों आरो नम्बर 21 लोगोफोर कनस्टेबल टेबल बय होननानै बुंदों बेवहाय सासेबानो जागोन आरो बेवहाय मेट्रिकुलेसन बानो बेवहाय मा खालामनो हायो एप्लाइ खालामनो हायो आरो बेवहाय बोसोरसेनि खमैबो एक्सपिरियेन्स नांगोन आरो मेडिकेलि फिट जानांगोन सुबुङा अब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। दानिया नाम्बार 22 लोगोफोर नाम्बार 22आव हेड कनस्टेबल भेटेरिनारि होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय गासै दङ 7 थाखाय आरो एडुकेसन क्वालिफिकेसना बेवहाय साइन्स लानानै जाय बिथांमोना 12 पास अब्लानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो बेयाव लोगोसे थानांगोन बेवहाय डिग्री डिप्ल'मा जे भेटेरिनारियावहाय अब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दिनै नाम्बार 23 लोगोफोर नाम्बार 23 जोङो बेयाव नुनो मोन्दों जे हेड कनस्टेबल लेब टेक्निकेल भेटेरिनारि होननानै बुंदों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ बेयाव 7 थाखाय दं आरो एडुकेसन क्वालिफिकेसना बेवहाय जोङो नुनो मोन्दों जे बेवहाय 12 पास बानो जागोन जे फिजिक्स केमेस्ट्रि बाय'ल'जि लानानै जाय बिथांमोना 12 पास अब्लानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे थानांगोन 2 बोसोरनि थाखाय जे बेवहाय डिप्ल'मा सार्टिफिकेट जाय बिथांमोना दङ लेब टेकनिशियानाव अब्लानो बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। नम्बर 24 लोगोफोर नम्बर 24आव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय हेड कनस्टेबल रेडिअग्राफार भेटेरिनारि होननानै बुंदों जे बेवहाय जों नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ बेयाव 7 थाखाय दं आरो बेवहाय एडुकेसन क्वालिफिकेसन बिनाय जादों बेवहाय 12 पास साइन्सआवहाय फिजिक्स केमेस्ट्रि बाय'ल'जि थानाय जानांगोन अब्लानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे थानांगोन बेयाव सार्टिफिकेट डिप्ल'मा अब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानि एग्जामिनेसन सेन्टार नायोब्ला जों बेयाव नुनो मोन्दों गुवाहाटियाव दङ आरो बेबायदिनो गुबुन गुबुन सिटिफ्राव बेयाव दङ दिल्ली हायद्राबाद जम्मु बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। एग्जामिनेसन फी बेवहाय एग्जामिनेसन फी जोङो नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय मेल केन्डिडेट फ्रा मा खालामनांगोन बेवहाय एग्जामिनेसन फी होनांगोन 200 थाखा जेनेरेल केन्डिडेटफ्रा जोङो बेबायदि नुनो मोननाय जादों आरो लोगोसे बेवहाय नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाबाय बेवहाय जाय बिथांमोना OBC एबा शेड्युल कास्ट थामहिनबा ST आरो वुमेन केन्डिडेट बिथांमोना जेबो रोखोमनि बेवहाय मासुल होनांनाय नङा जोङो बेखौ नुनो मोननाय जादों। दानिया जोङो बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों जे जोंनि गासिबो टेस्टिमोनियेलफोरखौ जोङो गासैखौबो लाजोबनानै बेवहाय जे मा खालामनांगोन जे फट'कपि माखासे गासैखौबो लानानै आरो जोंनि गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ लानानै जोङो मा खालामनांगोन जे सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स पेरामेडिकेल स्टाफ नै बेवहाय जोङो बे एड्रेसाव फाथायहरनांगोन जे DIG ग्रुप सेन्टार CRPF भोपाल भिलेज बाग्रासिया तालुक हाजुर डिस्ट्रिक्ट भोपाल MP 4620 नैबे एड्रेसाव जोङो मा खालामनांगोन जे बेवहाय जोङो दैथायहरनांगोन आरो बेखौ दैथायहरनायनि लास्ट डेट होनाय दङ बेवहाय जोंनि माखासे गोजान डिस्ट्रिक्टफोरनि थाखाय जे आसाम गोजान स्टेटफोरनि थाखाय आसाम मेघालया बेबायदिनो अरुणाचल मिज'राम आरो मणिपुर नागालेण्ड त्रिपुरा सिक्किमनि थाखाय जे बर्डार स्टेटफोरनि थाखाय बे जे बेखौ दैथायहरनायनि थारिखआनो जाबाय जे 4 तारिख 9 मार्च 2020 नाथायब्ला गुबुनफोरनि थाखाय जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे बेयाव अपेनिं डेटआ 20 तारिख जुलाइनिफ्राय लानानै जा बेयाव 31 आगष्टसिम बेवहाय जोङो नुनो मोन्दों। लोगोफोर जुदि नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो गोसो आरो नोंथांमोननि क्वालिफिकेसनजों जुदि गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनायनि सिगां डिसक्रिप्सन बक्सआव अफिसियेल नटिफिकेसन दं आरो बेवहाय फर्म दङ नोंथांमोना बे फर्म आरो अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै फराय आरो बे फर्माव एप्लाइ खालामनानै बे जबखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना बेखौ सिगाङाव डाउनलड खालामनानै गासैखौबो डिटेल्सै नायनानै लाग्रोनो थाखाय नोंथांमोननिसिम बेखौ मोनथिहोनाय जाबाय। बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो
बयनोबो बेखौ शेयार खालामनानै होदो जाहाथे बयबो बे भिडिअखौ नायनो हायो आरो एप्लाइ खालामनो हायो। स' लोगोफोर बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।